बाक्सानि बागानपारायाव गोदानै बेखेवबाय एमएस सरगियारि एन्टारप्राइज फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन। पोस्टार बेनार बायदि बानायनो थाखाय खाबु मोनसिगोन। आरो बे फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन बेखेवनायनि गेजेरजों नैबे बागानपारा ओनसोलाव बे रोखोमनि जिखिनि जेंनाफोर दङमोन, बे रोखोमनि जिखिनि माने अभाबफोर दङमोन, बेयो सुफुंजागोन। जाखांफु फालांगिरि सन्जीब सरगियारिया एमएस सरगियारि एन्टारप्राइजखौ दिनै बेखेवबाय। 30 जुनाव आं बेखेवनो माने निजेखौनो बेखेवनानै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारा ओनसोलनि जाखांफु फालांगिरि सन्जीब सरगियारिया बागानपारा ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो पोस्टार बेनार बायदि बानायग्रा फ्लेक्स मेसिननि गोनांथि जानानै थानायखौ नोजोर लाखिनानै दिनै बागानपारा बेंसिमारियाव गावनि आंगो न'आवनो एमएस सरगियारि एन्टारप्राइज फ्लेक्स प्रिन्टिं मेसिनखौ बेखेवो। एमएस सरगियारि एन्टारप्राइजनि फ्लेक्स प्रिन्टिं मेसिनखौ बेखेवना होयो हेरबारि बनभाग भटागिला गोजौ फरायसालिनि बारग' फोरोंगिरि सुरत बर'आ। आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो बिदिसनि बुंथिगिरि खाथिराम बर' लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना। सन्जीब सरगियारिनि उन्दै समनिफ्रायनो गोब्राब नाजानायनि गेजेरजों बेफोरबायदि फालांगिरि खालामनानै दिनैनि बे समसिम सफैनो हानायखौ बाख्नायदों बिदिसनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ। दिनै जोंनि बागानपारा आनसलिक बा बागानपारा हालाम, बे बागानपारा हालामनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। मानो होननानै बुङोब्ला आथिखालाव गोबांथार जायगायाव गोबां मोनसे माने आवगायलांगासिनो दोङो, नाथाय जोंनि बागानपारायाव आथिखालाव जि फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन, बे फ्लेक्स प्रिन्टिं मेसिना दिनैनि आगोलाव मैयालागै गैयामोन। गेदेरथार मोनसे बागानपारा जायगा बियो। बागानपारानि साहाजों नबस्ति जप्पा दं, सुबुनकाटा, बेबायदिनो माखासे ओनसोलफोर दंबावो साहा ओनसोलाव। दा नैबे सरगियारि एन्टारप्राइज, बे सरगियारि एन्टारप्राइज सन्जीब सरगियारि बिथांनि नेतृत्वआव बिथांनि जि मोनसे फालांगि, बे फालांगिया दिनै बेवहाय सरगियारि एन्टारप्राइज मुंनि जि मोनसे फालांगियारि फसंथाय, बे फालांगियारि फसंथाया फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन दिनै बेवहाय बेखेवजेनदों। आरो बे फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन बेखेवनायनि गेजेरजों नैबे बागानपारा ओनसोलाव बे रोखोमनि जिखिनि जेंनाफोर दङमोन, बे रोखोमनि जिखिनि माने अभाबफोर दङमोन, बियो सुफुंजागोन, सुफुंजानायनि लामायाव थांगासिनो दोङो। बे सरगियारि एन्टारप्राइजनि बिगोमा सन्जीब सरगियारि उन्दैनिफ्रायनो फालांगियारि जि मोनसे माने थासारि, बेजों बिथाङा माने इकुइप जानानै बा गोरोबनानै बियो खामानि मावबोबाय थादोंनायखौ जोङो नुनो मोन्दों। बे बागानपारायाव मोनसे गागि डिटिपि फसंथाय सरगियारि एन्टारप्राइजआनो दिनैनिफ्राय फ्राय माने 10 बोसोर 15 बोसोर आगोलनिफ्राय बेवहाय खामानि मावबोबाय थादों। आरो बे सरगियारि एन्टारप्राइजआ डिटिपि सेन्टारा दिनै बेखौ माने फ्लेक्स सेन्टारसिम, माने फ्लेक्स माने प्रिन्टिं मेसिन जि मोनसे सेन्टार, बे सेन्टारसिम बेखौ माने आपग्रेड खालामनो हादों। बेनि थाखाय आं सरगियारि एन्टारप्राइजनि बिगोमा सन्जीब सरगियारि, आं बिथांखौ साबायखर बावदों। आरो दिनैनि समाव माखासे माने मा होननानै बुंदों, माखासे माने लाइमोनफोरा बे माने सन्जीब सरगियारि थामहिनबा सरगियारि एन्टारप्राइजनि बिगोमा बिथांखौ माने फल' खालामनानै जुदि जोङो बिभिन्न बेबायदिनो बेफार फालांगि जुदि खालामोबा निस्सय जाफुंसार सासे माने फालांगियारि हिसाबै गावखौनो गायसननो हागोन। आं बेनिखायनो सन्जीब सरगियारि एन्टारप्राइजनि बिगोमा, आं बिथांखौ साबायखर बावदों। आरो दिनैनिफ्राय बे बागानपारा हालाम बा बागानपारा ओनसोलाव जि मोनसे जेंना, बियो जोंहा सुस्रांजानाय, दिनैनिफ्राय जोङो सुस्रांजानाय बा सुस्रांनो हानाय जाबाय। सन्जीब सरगियारिया फोरमायो दि 2013 मायथाइनिफ्रायनो बागानपारा सारियालियाव एमएस सरगियारि एन्टारप्राइज कम्पिउटारनि गला होजेनदोंमोन। बेनि उनाव 2015 मायथाइनिफ्राय गावनि गलायाव फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन गायसननो सिमां सुजुदोंमोन। 2015 मायथाइनिफ्राय नाजायै दिनै 2025 मायथाइनि 30 जुलाइआव 10 बोसोराव गावनि सिमांखौ मोगथां महर होनो हायो। गावनि सिमाङा जाफुंसारनायखौ लानानै सन्जीब सरगियारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। गोजोननाय मोनदों दा रायजोफोरखौबो लानानै, जेसेबां सारमोना आरो बेखेवगिरि बिथांमोना जेरै आंनि साननाय मथे बेखेवना होलांबाय, बिनि थाखाय जोबोद साबायखर। लोगोसे आंथ' बे सरगियारि एन्टारप्राइज जिथु गायसनदोंमोन 2013आव आं गायसनदोंमोन। ओमफ्राय बे 2013आव आं किसु फाइनेन्सियेलनि थाखाय आङो
फ्लेक्स प्रिन्टारखौ माने माने लाबोनो हायाखैमोन फाइनान्सियेलनि प्रब्लेमनि थाखाय। बे 2013निफ्राय दिनैसिम 2025 आं 25 दाननि दिनै बेसेबां जाखो 30 जुनाव आं बेखेवनो माने निजेखौनो बेखेवनानै आरो सारमोना जेरै बेखेवनो लिंफैदों बिसोरखौ आं जोबोद साबायखर होयो। आरो लोगोसे बे जोंनि बे बागानपारा आन्चलिक जपादं आन्चलिक जेसेबां सुबनगाटा आन्चलिक आं बिसोरनि गासैखौ खामानि मावनो थाखाय आं आखायाव लादों जाहाथे आंखौ मदद होफैयो। बेखिनियानो जोबोद गोजोननाय मोनदों जिउआव जाफुंसार बहा सोलोंदोंमोन नोंथां? आंथ' फार्स्टआव रंजुलियावमोन रंजुलियाव खालामदों ओमफ्राय बिटेकखौ आङो माबायाव खालामदों कलकातायाव खालामदों। कलकातायाव खालामनानै आङो जेथिया एनआरसि जायो एनआरसियाव आङो फार्स्ट दखान स्टार्ट खालामनाय जादोंमोन 2013 मायथाइयाव। जे नोंथाङा आंनि मावथिया दा बर्थमान 6 जन जाना दं 6 जन जाना दं आरो दा बारायसिगोन 2 बारायबावसिगोन 8 जासिगोन।